हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों आरो बे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबायबो जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। लोगोफोर, बिदिब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बैथा गैयै दिङा। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लादो। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। लोगोफोर, नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल नार्जारि, रैसु बर', बाबलु नार्जारि, रैसुमै बसुमतारि। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों हेमानि बसुमतारि। दासिमहालागै फुलै नायाखैब्ला बिथांमोननि हेमानि बसुमतारि अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे चेनेलखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखिदो। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर, दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन आरो आं बे वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै लाहैदो। नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरनो हागोन। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।